खुलुमबाय गोजोन मोनाबिलिनि गोजोननायखौ आंनि केके लाइभ अडिअ रादाबनिफ्राय जासिहरग्रोनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय दासिमनि मोननैसो खौरांखौ लानानै फैलायबाय। अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंब्ला लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। दानिया फै जोङो गाहाय रादाबाव। दिनैनि गाहाय रादाबाव दङ अरुणोदय बिथांखिनि माखासे सुबुंफोरनि मुंखौहाय दाननाय जासिगोन होननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फोरमायदों। सोरबाया गोदानै साख्रि मोनदोंब्ला बिसिनि मुंखौबो दाननाय जासिगोन होननानै बिथाङा फोरमायदों आरो न'खर न'खर थांनानै 7 जुलाइनिफ्राय नायबिजिरनो थाखाय NCC 20,000 सुबुंफोरनो दायित्व होखाबाय होननानै बिथाङा फोरमायदों। मोनसे गामियावहाय साथाम ग्रुप खालामनानै दैथायहरनाय जागोन होननानै बिथाङा बुंदों। गाइडलाइनजों मिलायनाय सुबुंफ्राल' बे अरुणोदय बिथांखिनिफ्राय अनसुंथाइखौ मोनगोन होननानै बिथाङा फोसावनानै होदों। भारत सोरखारनिफ्राय मोनसे फोसावनानै होदों। आधार कार्डजों आरो पेन कार्डजों गोख्रैनो लिंक खालामनानै लानो थाखाय भारत सरकारा फोसावनानै होदों। दा लिंक खालामोब्ला 500,000 नांगोन आरो 1 जुलाइनिफ्राय खालामोब्ला 1,000 रां नांगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बेबायदिनो जेसेबां दिन UPPL दोलोनि आइजो आफादनि मिरु आफादनि दैदेनगिरि बिना गयारी बिथाङा परबतजरा ओनसोलावहाय प्राइमारि दानानै होदों आरो माखासे वुमेन्स उइंस नि कमिटिफोरखौ दाफुंनानै होनाय जादों। बेयावनो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेबायदि बुंदों। रायजो राजाफोरनि न' थांनानै खबर लाहैनानै अनसुंथाइ राननानै होनाय जागोन। सोर माबायदि उसुबिदा रावबो अफिसाव थांनानै खबर लायनोबो गोनांथि जानाय नङा होननानै बिथाङा फोरमायदों। 5 बोसोर 5 बोसोरनि गेजेराव जुदि जेबो खामानि मावनो हायोबा जोंनि सरकारखौ सोलाय होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। दिनै क'क्राझार जिल्लायावहाय बर' फरायसा आफादा टप 10 बर' बिजोंजों पास जानो हानाय उथ्रिनो हानाय फरायसाफोरनो अनसुंथाइ राननानै होदों। बेयावनो मिरु आबसुनि भाइस प्रेसिडेन्ट खोरोमदाव औवारी बिथाङा बाहागो लादों आरो गोबां एनकारेजमेन्ट होदों गासै फरायसाफोरखौ मोजाङै फरायलांनांगौनि थाखाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बेयावहाय टप 10 पास जानाय क'क्राझार जिल्लानि गेजेरावहाय 11 फरायसाफोरनो अनसुंथाइ रानदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। थांनाय दानावहाय माखासे बर'फोरनि नखरफोरा गुवाहाटी बरबारि ओनसोलाव सिलिंखार बिलिंखार खालामजानाय नखरफोरनि गेजेराव सासे आइजो इला बर' मुंनि आइजोआ दिनैहाय दुखु दाहानि गेजेरजोंनो पेरालाइज जानानै दङ होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दा बिसिनायावनो गोदोसोनानै दङ होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दासिमबो बिथांमोनहा नियाय बिसारखौ मोननाय जायाखै आसाम सरकारनिफ्राय। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।